যতন হামबाय आंनि बुंके शिवानंद देवबर्मा एक्चुअली जेटा भाइराल नंगौ उनि सामानि आबो पूरा एकदम माने बेबां नाबो ताताल कक गादिनो तामो बम हाइ गट नांखा जे कारनि फोटो बनों जाखा अ दिनो एक्चुअली चिनरो जोंके 6 नम्बर सीट चिनो क्वार्टर ओंखाय आंबो साक जायाव दिनो नगनो दंगो ओंखाय अ चिनरो विभिन्न पार्टी न होइतेनो बर कैंपेन खाइना बागै फायो आदिनो रयब्या ओंखाय जतनो जाइन गेटो फाइ कैंपेन खाइना बागै फाइ जतनो फाइ खुलुम कानि हिनकांके जोंबो गेट फादारो फाइ बरबाय किसा मा खुलुम कांके जोंबो खुलुम कांका आसल न बरबाय गेते कोनो बरबाय ते आलादा कोनो बरबाय जों मालाय मा बकरै ते कोनो बरबाय गदालाय मा बकरै आ जे पार्टी ननो जॉइनिंग भाइराल खाइनाय साबोआबो तो आंबो साइमिया आं बरफ अदिनो जे बीजेपी न होइते पार्टी न होइते बरफ फाइका चिनर लोकल सराइराव न फाइका फाइकांके बर जतन खुलुमपा हांकांके बसमो खुलुमका आसनो मालायके आम परे बर थांग पाइका आबन परे साबो भाइराल खाइका आबरो तां साइमिया ओ भाइराल खाइमानि जे ताताल नै तो साका बम हाइ मा अंजाखानि बखाव अबागे खाइजाकमानि ताताल न कुबै खलाइमाबा आबो बेतलाय खेनो आंबो खावा जाया हनै न वानसुका आबो हाइ इंया तंखांके जाव म हाइरो खलाइमान जाया नों बा को नाम हाइ पद गोनांनि बरगा आं तो साधारण तो काइसा कर्मचारी आंगासनो आबन बागिनो जों कर्मचारी हिसाबै जों क्वार्टाराव दंगो महायता आबो हाइ खाइमानि नकलगो ताम कारण नानै वानसो आबो तो आं साइमि आबो बरनि वानसुं मुंतामुति बर फाय आमति खलाय आबो जे खलायनि बसे सिसिनाय आनि तामति बखा ग्रै आं न खरसा बर फायगा रिं फायगा सार खुलुमका हांके जोंबो खुलुमका हांगासनो आबोनि बिसिङाव आंते कोनो साना करियानि